खुलुमबाय, गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 7 आगस्ट, बृहस्पतिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। नोंथाङा जेखि हाबा मावा मानो गुबुननि हेंथा मोनगोन, असान्थियैनो साना बारलांगोन। वृष राशि, फिसा बाथ्राखौ लानानैनो लोगोथिनि गेजेराव दावराव दावसि सोमजिगोन, सोमोन्दो नागारलायनो हागौ। मिथुन राशि, गोबावनिफ्रायनो हास्थाय खोमानानै थानाय मिजिङा जाफुंगोन, न'खराव सुखु फैगोन, मोजां सान। कर्क राशि, सोरजोंबा सुथुर जालायना थानाय दंब्ला जोबस्रांगोन, बयजोंबो गोरोबलायनानै थानो हागोन। सिंह राशि, नोंथाङा गुबुननि हिंसायाव गाब्र'नांनो हागौ, गुबुननिफ्राय सांग्रांथियै थायोब्ला गाहाम। कन्या राशि, नोंथांनि जाफुंसारनायखौ गुबुना हिन जागोन, जेरावखि थाङा मानो सोफै सोफै खालामजानो हागौ। तुला राशि, बिसि फिसायनि गेजेराव गोरोन्थि बुजिलायनाया जोबस्रांगोन, सोमोन्दोआ गोरासिन जालांगोन। वृष राशि, मोजां मोनलायनायनि गेजेराव सन्देह सोमजिलायगोन, गुबुना नोंथांनि सायाव गाज्रि फाव फान्दायनो हागौ। धनु राशि, बेफार फालांगि खालामोब्ला मुलाम्फा मोनगोन, न'खर जौगानायाव गाहाय बिफाव लानो हागोन। मकर राशि, गोरोन्थि हाबा मावफ्लांना सोरजोंबा निन्दा होजानो हागौ, दुखु दाहानि सान। कुम्भ राशि, नोंथाङा समाजनि मोजां हाबा मावनो खाबु मोनगोन, समाजाव बयनिबो मान मोनगोन। मीन राशि, न'खराव गेदेर फुजा होनानै लानो हागोन, इसोरनि फारसे नोंथांनि फोथायनाया बांलांगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि न'खरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।